मोनसे फोसावथाय सानखान्थि इउएन एकाडेमियाव सोलोंथाइ बोसोर 2025 निफ्राय 2026 नि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। गुन गोनां सोलोंथाइजों सोमोन्दो लाखिनानै गलाघाट जिल्लानि सिसुपाहि ओनसोलनि सिङाव थानाय सानखान्थि इउएन एकाडेमिया सोलोंथाइ बोसोर 2025 निफ्राय 2026 नि थाखाय थाखो बिथोराइनिफ्राय लानानै थाखो 8 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बेवहाय फरायसाफोरनि थानो थाखाय हस्टेल, थांलाय फैलायनि थाखाय गारिनि सुबिदा, मोसानाय, सावगारि बोनाय आरो भकेल सोलोंथाइनि थाखायबो खाबु होनाय जादों। गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा आबुङै मिथिनो थाखाय 7002879840 नङाबा 7086521324 बे जानबुं नम्बराव सुलाद लानो हागोन।